खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। धुबुरीयाव सानै आइएस दैदेनगिरि हमदों। नगावआव आं 80% भट मोनगोन बुंदों आमिनुल इस्लाम। BSFआ हादर नाङारि सिमायाव आयेन बेरेखा फालांगि खालामनायाव भेन्सेडेल आरो सिनिखौ जब्द खालामनो हादों। सनितपुराव गंसे गारिया बिफांजों सौग्रावनायाव 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। तेलेंगानानि रायजो बेंगिरि तामिलिसाई सुंदरराजनआ बिबान एंगारनायनि उनाव BJPआव हाबबाय। खोला गार' हिल्सआव सासे मटर मेकानिकआ उदखारिफोरजों लांखार जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव उदखारि आफाद ISIS आसामाव हमनो हादों उदखारि आफाद ISISनि सानै दैदेनगिरि। धुबुरी जिल्लानिफ्राय हमदों ISISनि सानै दैदेनगिरिखौ। धुबुरीनिफ्राय सानै ISIS दैदेनगिरिखौ हमनो हानायनि उनावनो रायजोनि माखासे थाखोनि सुबुङा उदखारि आफाद ISISजों लिंक थानाय आरो सोमोन्दो लाखिनाया सोराङाव फैदों। बबेखानि धुबुरीयाव हमजानाय सानै ISIS दैदेनगिरिखौ हरीश फारुकी एबा हरीश आजमल फारुकी आरो अनुराग सिंह एबा रेहान होननानै सिनायथिनो हादों। हरीशनि न'आ देरादुनाव आरो अनुरागनि न'आ पानीपतआव। हरीशनि बिसिया बांलादेशनि होननानैबो मिथिनो हादों। धुबुरीनि धर्मशालानिफ्राय SDFआ हमनो हादों बिसोर सानै ISIS दैदेनगिरिखौ। रिपर्ट बायदिब्ला हरीश फारुकीआ ISIS इन्डियानि चिफ एबा गाहाय। बिसोर सानै ISIS दैदेनगिरिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै सानैखौबो उत्तर प्रदेशनि ATSनि आखायाव गथायना होनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव दानसेल'सै। जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै रायजोनि गासैबो राजखान्थि दोलोफोरानो थियारि जादों आरो फोसावदिंनो लादों। बेबायदिनो कंग्रेस, BJP, AIUDF गासैबो दोलोआनो नगाव लकसभा मासिखौ गावनि आवथायाव लाबोनो नाजाथाबदों। बबेखानि AIUDFनि बिजाथि आमिनुल इस्लामआ नगाव लकसभानि गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन थावनि, बाजार, मस्जिदआव मेल मिटिं खुंनानै नगाव लकसभा मासिखौ गावनि आखायाव लाखिनो नाजाथाबदों। बुधबारखालि नगाव लकसभा बियाबनि बेन्दोंनि गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो राजाफोरजों लोगोसे सावरायज्लायो। बे हाबाफारियाव आमिनुल इस्लामखौ मदद खालामदों AIUDF दोलोनि रहा समष्टि कमिटिनि आफादगिरि जहुर आली, गाहाय नेहाथारि सम्पक कलिताजों लोगोसे दोलोनि मावथिफोरा। बे हाबाफारिनि उनाव खौरां बिजोंनि गेजेरजों आमिनुल इस्लामआ खुंथाय गोहोआव थानाय BJPजों लोगोसे कंग्रेस दोलोखौबो गोख्रों रावजों सावरायो। बेजों लोगोसे नगाव बियाबाव गावनि देरहासारनाया रोखा। 80% भट लानानै देरहागोन होननानैबो आमिनुल इस्लामआ दाबि खालामदों। मेघालयआव अपारेशन खालामनायनि गेजेरजों BSFआ 19 मार्च खालि हादरनाङारि सिमाजों आयेन बेरेखायै फालांगि खालामनानै बांलादेश फारसे दैथायहरनो नागिरनाय भेन्सेडेल आरो सिनिखौ जब्द खालामनो हादों। स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै अपारेशन खालामनायाव 4थि बेटालियननि BSFआ सांग्राङै दिथा होनायनि जाउनाव गासै 350 भेन्सेडेल कफ सिरापखौ सोनाब जयन्तिया हिल्स फारसे दैथायहरनो नागिरनायाव जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। बेराफारसेथिं गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव BSFआ 17,000 केजि सिनिखौ बांलादेश फारसे आयेन बेरेखायै फालांगि खालामनानै दैथायहरनो नागिरनायाव जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे अपारेशनाव जब्द खालामनाय भेन्सेडेल आरो सिनिखौ कास्टम अफिसाव आयेननि गेजेरजों बिजिरनो दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो BSFखौ हादरनाङारि सिमाजों बेबायदि आयेन बेरेखायै फालांगि खालामनायखौ गोख्रों नोजोर होनानै आयेननि गेजेरजों सामलायनायखौ नुनो मोननाय जादों। सनितपुर जिल्लायाव बुधबारखालि खावैमारि गामिनि साखाथियाव थानाय 15 नं राजा लामायाव गंसे SUV 300 गारिया गोख्रैयै फैनानै लामा सेराव थानाय बिफाङाव सौग्रावनायनि जाहोनाव गारियाव गाखोनाय 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। लोगोसेनो गारियाबो गोबाङै खहा जानायखौ नुनो मोनदों।
जाब्रबथाय जानाय गारिखौ AS12AB8584 नम्बरनि होननानै मिथिनो मोन्दों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गणेश कुर्मी 26 बोसोर, मनोज कुर्मी 25 बोसोर आरो प्रीतम कुर्मी 20 बोसोर होननानै सिनायथि होदों आरो गुबुन सासेनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै होननानै मिथिहोदों। बिसोरनि गेजेराव गणेश कुर्मीखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जाबाय आरो गुबुन सानैखौ तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होनो गोब्राब थासारियाव थिसननाय जायो होननानै मिथिहोदों। तेलेंगानानि रायजो बेंगिरि तामिलिसाई सुंदरराजना समबारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुनिसिम बिबान एंगारनाय लाइजाम एबा रेजिगनेशन लेटार दैथायहरनायनि साननै उनावनो तामिलनाडु रायजोनि बीजेपी दोलोआव हाबफैबाय। रायजो बेंगिरिनि बिबानखौ एंगारनायनि उनाव बीजेपी दोलोआव हाबफिननो मोननानै तेलिसाई तामिली सुंदरराजना गावखौ जोबोदै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिनायजों लोगोसेनो फैगौ लकसभा बिसायख'थियाव गसंनानै तामिलनाडुनिफ्राय गाव एमपि जागोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै लादों। मख'नो गोनांदि डक्टर तामिलिसाई सुंदरराजा पुडुचेरीनिबो लेफ्टेनेन्ट गभर्नर बिबानाव दङमोन। बेनि बिबानखौबो एंगारफादोंमोन बिथाङा। मेघालयनि खोला गार' हिल्सआव नेशनेल हाइवे 117 नि सायाव दालां बानायबाय थानाय मोनसे कन्स्ट्राक्शन कम्पानिनि मटर मेकानिकआ उदखारिफोरजों लांखार जादों। मंगलबार आरो बुधबारनि हराव लांखार जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लांखार जानाय मटर मेकानिकआ उत्तर प्रदेशनि लखनऊ नोगोरनि थागिबि अखिलेश सिंह चौहान 50 बोसोर। दालां बानायनाय कम्पानिनि ठिकादारा अखिलेश सिंह चौहाना लांखार जानायनि खौरांखौ बिसि शीला सिंहनो खिन्थाहरनायाव आथिखालाव मेघालय आरो उत्तर प्रदेशनि सोरखारखौ रैखा खालामनानै गावनि फिसायखौ लाबोफिननांगौ होननानै खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।